Hello, logofer. Sanung gosaनि मा मावलायखो नोङो जों गोसोखांनानै खामानि नागिरनो मोनैया नै दिनै मा मावलाबायदों बेसेबा गोबावनि उनावसो दिनैसो थांफिनलायबाय आरो मा ना मबाइलबो गैया माबो गैयानो आंना मबाइल गैयाना हारसिंसो ओंखायनो बेसेबा गोबावसो लानो मोनो आरो जावग्लिगासिनो मुला लाइ फोनो जावग्लिगासिनो जोङो दा मावजिजों आंजों आं दसे जावग्लिलाय मावजि दसे जावग्लिलाय जावग्लियो आं जिरायना दङ ओमफ्राय दा मेंनायखाय दालाय नङा जावग्लियाखैलाय मानो बेखौलाय सोर जावग्लिखो होमबालाय बे ने मावजिया गय गायना होदोंमोनलाय आयौबो गय गायदों ओइ फिसा नै मावजिया गय गायनाया गोमोन जाहांदों बिलाइआ हासार गैयाना फांनै गायना होदों बिथिं मैगं फोनांगौ आरोखि मैगं फोनो जावग्लिगोन जोङो दा जावग्लिबायनो आरोखि खावसे जावग्लिगासिनो सान्दुं गोसाबाबो मुला लाइ लाफा जानोसैलाय आरो मेसेंनि नै जाना माइआ हाखांसिगोन ओमफ्राय दा बारा दिन नांला बे दौलैसो मोनाखै बिदिनो हाबाय थादों दा मेंबाय बिथां दै गांलायबाय नामा हा हासिगोन दे एसेल'सै आं जावग्लिनायखाय जोब्बायनो र' लगे बिराद गाज्रि बोरमा मानसिया गाबबाय थायो खोनासंनोनो बालायलाङो आङो फान्थासो नागिरबायदां ने हा आइ खोलाथिंसो दंबाय थायोमोनलै दाख्लै फुख्रि गोजालाय फुख्रि गोजा जोंहानि न' खाथियाव आरो नै बिथिंथ' खैथा दङ खैगर दङ नै बिथिंबो बिदियानो गोजा ओइ मा एम्बु गाबलाबायदोंलै अखा हागारा हाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम चेनेल